प्रकाश फंबाय, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। मोजां मोननायनि गेजेरजों फंनैसो नों फंबायखौ बुंनो सानदों। मानो होनोबा दा बेफोरबायदि अलखद समाव, बेफोरबायदि मोनसे बिपद समाव, दावराव दावसि हारिनि थाखाय दावराव दावसि जानाय समाव गावजों गाव बे माखासे इउटुबारफ्रा मानो गावजों गाव माने निन्दा होलायलायो, गावजों गाव माने मेगन सालायलायो नोंसोर इउटुबारफोरनि गेजेराव। दिनै जाय मानसिया मोजां खामानिखौनो मावगासिनो दं, मोजां खामानिखौनो बर' हारिनि थाखाय मोजां खामानिखौ मावगासिनो दङ, बिनि सायाव नोंसोर मानो एफाग्राब मेगन सालायनाय थायो? दिनै आङो प्रकाश फंबायखौ खावलायनो सानो, मानोना नोङो बै माखासे जाम्बा, साननो रोङै, आननलेज, मोख्रा मेलेम बेफोरबायदिनि इउटुबार माखासे मानसिफोरनि सायाव नोङो जेबो रिप्लाइ दाहोसै, जेबो बिसिनि फिननाय दाहोसै, कुइसनबो दासोंसै आरो बिसिनि थाखाय नोङो जेबो भिडिअ खालामनो नाङा आरो जेबो खावलायनाङा। नोंहा जि बर' हारिनि थाखाय नोङो खामानि मावनो ओंखारलांदों, मोजाङै मावलां बाबु। आङो नोंखौ अनो, मोजां मोनो आरो नोंनि जिहेथु खामानि मावनाय थांखि जिहेथु मोजांखौनो नुदों आरो गोबां पाब्लिकआनो नोंनि सायाव फोथायनाय दं, मोजां मोनो। जाय मानसिया जायनि सायाव सासे मानसिनि सायाव फोथायो, अनो, मोजां मोनो, बिसास खालामो, बे मानसिनि सायावसो सोरबा सासे मानसि अलखदाव गोग्लैनाय मानसिनो मोनसे अनसुंथाइ हैनो थाखाय मोनसे डनेसन खांनायाव बिसासनि गेजेरजोंसो बिनि आखाइयाव फैसाखौ डनेसनखौ हरनाय जायो। जुदि नोंथांनि सायाव जुदि बिसास खालामनाय, फोथायनाय, अननाय गैयामोनब्ला नोंथांनो बे फैसाखौ बै माखासे डनेसन हरग्राफ्रा नोंनि आखाइयावबो माब्लाबाबो होनाय नङामोन। ओंखायनो आं सानो नोंथांखौदि माखासे इउटुबारफ्रा बुंदों नोंथांनि सायाव माने थाखा जाख्ल'नाय, बिजनेस गेलेनाय बेफोरबायदि खोथा बुंदों, नों बेखौ खर' साननाङा। बिसोर बुंबाय थाखागोन। नों हाजारखि गाज्रि मावबाबो बिसोर बखिगोन, गाज्रि मावबाबो बुंखागोन, मोजां मावब्लाबो बिसोर बुंखागोन, बखिखागोन। मानो होनोबा बिसोरो नायनानै मोजांखौबो नायनो हाया, गाज्रिखौबो नायनो हाया। बिसोरो मानि थाखाय नायनो हाया? बिसोरो गावनो गावनि आथिङाव गसंथानो हानाय, साननो हानाय बिसिनाव माबा गैया, मेलेम गैया, बा बिसिनाव साननो हानाय गोहोआनो गैया। फरायनायनि थाखाय बिसोर जेबो बिलुखौ साननो रोंनाय जेबो गोहो गैया। मानसिखौ मानसि सनमान होनो रोंनाय बिसिनाव गोहो गैया, साननो रोंनाय गोहो गैया। ओंखायनो आङो नोंथांखौ खावलायो बाबु, नोंहा नोंनि जिहेथु खामानि बेखौ मावलांबाय था। नों सानसे समावबो जै जागोन। हाजारखि नोङो मोजां मावब्लाबो बिसोरो निस्सय गाज्रिखौ नोंखौ बुंखागोन। नुग्राफ्रा नुगासिनोखा नोंखौ, मोजांखौनो नुगासिनो आरो मोजांखौनो मावलांगासिनो। आरो मोजां मावलांनायखौ नुनानैनो नोंनि आखाइयाव जिहेथु डनेसन, बै अलखदाव गोग्लैनाय मानसिफोरनो नोंथाङा दि डनेसन खांबाय बायदों, बे फैसाखौ नोंथांनि सायाव बिसासखायसो नोंथांनो हरदों। जुदि नोंथांखौ थाखा जाख्ल'ग्रा मोनसे थगायसुला, गाज्रि बेफोरबायदि साननाय मोनब्ला बिथांमोनहाबो नोंनो डनेसनखौ नोंनि आखाइयाव खोख्लैनाय नङामोन, हरनाय नङामोन। नों बेखौ खर' साननाङा। बै माखासे मोख्रा मेलेमफोरनि साननायखौ नोङो जेबो खर' साननाङा। नोंखौ मेगन सानानैसो बुंदों बाबु। नोंनि जौगानाय, नोंनि पाब्लिकजों अनजानाय, बा नोंनि जिहेथु रोंगौथि देखायनाय, बेफोरखौ नुनानैसो, नोंनि देरनायखौ नुनानैसो बैसोर माखासे इउटुबारफ्रा नोंनि सायाव मेगन सादों। ओंखायनो नों खर' साननाङा बाबु। जि बुंदों, आं गासिबो इउटुबारखौ बुङाखै। जाय मानसिखौ मोजां खामानि मावनायखौ नुनानै गाज्रि बुंदों,
बे माखासे मानसिफोरनि माबाफोरखौसो बुंदों आरोखि, बेबहारफोरखौसो बुंदों आरोखि। मानो नांलायनांगौ? जाय जेरैखि मावा मावलांथों, जाय जेरैखि मावा सोरखौ सहायनांगौ खालामलांथों, सहाय खालामलांथों। गावनि बेसेन गोसा समखौ दोननानैबाबो, गावनि बेसेन गोसा खामानिफोरखौ दोननानैबाबो बिथाङा जितु प्रकाश बिथाङा खस्थ' खालामबाय बायो। दिनै जि खामानिखौ मदद खालामथावथाव बिसोरनो खालामनो हायाखै, मदद खालामथावथाव बिसोरनो मोनसे बेफोरबायदि खस्थ' खालामाखै। दिनै नोङो सासे सामान्य गथ' स्टुडेन्टस मानसियानो नोङो बेफोरबायदि रायजो राजाखौ अननाय बिबानखौ लादों नोङो, आरो बिनि सायाव मानो एथ' गाज्रि नोजोर खालामो माखासे मानसिफ्रा? बिदिब्ला सोर गसंथानो, सोर मोजां मोननो? मोजां मावनायावबो एथ' गाज्रि बेबहार जुदि बुंजायोबा, गाज्रि जुदि भिडिअ खालामजायोबा, रायजायोब्ला सोर मोजां मोननो? ओंखायनो आं होनो, फंबाय, नोङो मोजाङै मोजां नोंनि खामानिखौ नोङो मोजाङै मोजां सोलिलां। माखासे गाज्रि मानसिफोरनि बुंनाय, बादा होनाय, मेगन सानाय बेफोरखौ नों खरसानो नाङा। नों मोजांखौनो मावलां, नोङो मोजां फिथाइखौ मोनगोन। आरो नोंखौदि जाख्ल'नायनि खोथा बुंदों, नोंथ' जाख्ल'नायनि खोथा बुंदों। नों जुदि जाख्ल'ग्रामोनबा बैसोर मानो हरनांगौ? मानो हरखो? मानो हरनांगौ? गाज्रि मानसिनि आखायाव मानो फैसा हरनांगौ? बै हरग्राफोरखौ मानो बुङाखै? जाय बिथांमोनहादि प्रकाश फंबायनि आखायाव फैसा हरदों, बे फैसाखौदि मालाय प्रकाशनि सायाव बिसास, अननाय थानायखायसो, बिसास थानायखायसो बिथांनो हरदों। नङाबाथ' हरनाय नङामोन। गाज्रि मानसि होननानै जुदि मिन्थिखायोमोनब्ला, बिनि बेबहारखौ मिन्थिखायोमोनब्ला हरनाय नङामोन। बिथांमोनाबो जथेस्थ' खस्थ' खालामदों। बर' हारिया सोरबा अलखद मोनसे बिपदआव गोग्लैयोबा बिथाङानो बर' हारिनि जानानै, नाबालक गथ' जानानैब्लाबो बिथाङानो सहाय खालामदों। गोदाव सोराव आन्दायनाय, गोदाव सोराव माबा मोनसे गोमानाय, बेफोरखौनो बिथाङा खस्थ' खालामनानैब्लाबो बिथाङा जथेस्थ' सहाय खालामदों। आरो बिनि सायाव मानो एथ' गाज्रि नोजोर खालामो? आं बिथांमोनखौ खावलायो, बेफोरबायदि अलखद खैफोद समाव गावजों गाव इउटुबारजों इउटुबार बेफोरबायदि जालायनो नाङा, नांलायनो नाङा, खमलायनो नाङा। नोंबो सहाय खालाम, बैसोरबो सहाय खालाम अलखदाव गोग्लैनाय मानसिफोरखौ। अब्लासो नोंसोरखौ बयबो मोजां मोनगोन, नोंसिनि भिडिअफोरखौबो नायनो मोजां मोनगोन। बिदि खालि नांलायनाय अलखदाव सोरबा गोग्लैबानो, सोरबा बिपदआव गोग्लैबानो गावजों गाव इउटुबफ्रावसो नांलाय खमलाय जानायखौसो नुयो। सोरबा सासे भुल मावगोन, दावराव दावसि जागोन, बेखौदि बोरैहाय मोजाङाव लाबोनांगौ बेखौ सेस्था खालामा। गावजों गाव इउटुबारजों नांलायनाय, एकदम सोंखारिलायनाय, एकदम गुद्दा गुद्दि जानाय, बखिलायनाय, रायलायलायनाय, होमबाथ' बे दावराव दावसि, नांलाय खमलाय सोर खालामखो? इउटुबारफोर। एक नम्बरावनो इउटुबारफोर। गासिबो इउटुबारफोर नङा, माखासे साननो रोङि मानसि, माखासे गोबां इउटुबारफोर दङ। खालि गावजों गाव नांलायनाय बेफोरबायदि जानो नाङा। आङो बेखौनो खावलायो, प्रकाश फंबाय, माखासे साननो रोङि मानसिफोर बहुद दङ। बेफोरबायदि मानसिफोरनि बुंनायाव नोङो टेनसन जानो नाङा, जेबो बेफोरखौ खर' सानो नाङा। नोंहा नोंनि खामानिखौ मावबाय था, आरो बिसिनि जिहेथु खोथा बुंहरनायफोरखौ मालाबाबो नोङो उल्थायै नोङो भिडिअबो खालामफिननो नाङा। आं बेखौनो गुरैयै खावलायो। भिडिअबो खालामहरनो नाङा, खावलायहरफिनबो नाङा। मा मावो, मा खालामो खालामबाय थाथों, मा बुङो बुंबाय थाथों। नोंहा नोंनि खामानिखौल' माव।